जोंनि बर'नि लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्ला जायफोर जेनेरेसन दा नुजाबोगासिनो दङ दा बे गोदान जेनेरेसन जायफोर देरबोदों लावबोदों सेंग्रा सिख्ला बिसोरो सोलोंनांगौ बहुद दङ। दा बिनिखायनो जोंनि जानाखि खना खनला थानाय गामियारि ओनसोलनिफ्राय जायफोर जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरो सोलोंनो थाखाय गोबां आग्रह जानानै दंखायो। बेनिखायनो जोङो जायगा लायै जायगा बिदिनो जों फोसाबै गासैखौबो जों सायख'आलासिनो खना खनला जों ओनसोलारि जायफोर जेनेबा साप'ज जाखांहांनाय खना खनला सक दं बेबायदिनो रौता सारिआलि बा उदालगुरि बिदिनो भैरबकुन्द' बा अरां माजबाद गोबां जायगायावनो जोङो बेबायदिनो मिउजिक स्कुल बायदिसिना जों खुलिदों आरो खुलिनानै जोङो बेफोराव रोंगौथि लाहोदों गथ'फोरखौ। जायबा जाय प्राइभेट हिसाबै फोरोंदों सोरबा गभर्नमेन्ट हिसाबै फोरोंदों। दा बेवहाय जानाखि भातखान्दे दं जा एलाहाबाद घराना दं दा गोबां बेबायदिनो जोंनि गेजेराव फोसाबनाय सोलोंसालि बेबादि जों गायसननानै लानो गोनां बायध्य जादों। जोङो माखासे हिन्दुस्तान बा जोंनि भारतारि जायफोरनि सोलोंनाय बेफोर सोलोंनायखौ रोंथों होननानै जोङो जेनेरेसनफोरखौ जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जों रोंथों होननानै दिनैसिम जों आखायाव लाबोदों आरो आवगायगासिनोबो दङ। आरो बिनि सोलाय जों दा बैसोगोरा हिसाबै नैबे दा सोलिबाय थानाय इउ पि पि एल सरकार प्रमद सारनि जानाखि दैदेननाय सरकार बिनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै होननानै बुंनो हाया। बिथांनिफ्राय जानाखि एसे एनै अनसुंथाइ मोनदों दा बिनि गेजेराव आंबो सासे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' हारिमु आफादनि रांगिरि बा ट्रेजारार आंबो मोनदों नैबे दाख्लै थांनाय 27 जानाखि बड'लेण्ड बायदि एकर्ड दे क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव होनाय जानाखि बान्था बेवबो आंबो मिउजिक आर्टिस्ट हिसाबै आं मोनदों आरो बेवहाय आंनो 50,000 नगद आंनो होदों आरो बेखौ आं प्रमद सारनि अननायावनो मोनदों होननानै आङो बेखौ गनायनानै लादों।